Agoyaw Kristanong Lokosova zayimin Danama 10 non-constituency Lokosova zayimin Dene Chattarit Pasa Masaya Board जादों जैसे लोग बहाय रायजो दे रहे बेगावसिनि भाइगोसे मानसिफ्राबो फुं जानि दिनै 6:30निफ्रायनो बहाय नायदो बेसेबां लाइन जानानै दङ भट होनो थाखाय सोरबा ट्रलि लानानै फैलायलायदों सोरबाया बेबायदिनो लावथि लानानै थखन थुनानै फैदों दा बिसोरो भटखौ होनो फैबाय दा रायजो राजाफ्राथ' अननायजों भट गावनि सायबस्त' खालामखागोन नाथाय दा रायजोफोरनि सायावहाय जोंना देरहागिरिफ्रा माबायदि अननाय होयो बे उननि खोथासै आरोखि नाथाय नायदो मानसिफ्रा गोबां खस्थ' खालामनानै भट होनो फैबाय गावनि खामानि दामानि एंगारनानै गावनि बहाबा थांनांगौ दङब्लाबो गोजाननिफ्रायबाबो फैनानै भटखौ होनो थाखाय फैबाय दिनै फारसेथिंजाय हिनजाव फारसेथिंजाय हौवा लेफ्ट राइट मोननैबो लाइनावहाय हिनजावफोर सिरिसे हौवाफोर सिरिसे भट होनो थाखाय फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय गोजोनथोंसै थेंक इउ हाथायानो जायाखै दानो नै लाइना सा गैयै लाइन जाबाय बे राइट साइड लेफ्ट साइड ladies right ladies to the right side